खैथा जाखोमोनथाय 12था जाबायमोन। ओमफ्राय फालोआनो फैदोंमोन। फालोआ फैनानै गावस्रानानै माथाम फैदों। माथाम हाबफैदों। माथाम हाबफैनायाव ओमफ्राय जों आरो मालायफोर है होननाय ओरै न' खाथिना है होननायाव सिखार खाबायमोन आरो। सिखार खानानै ओमफ्राय आङो गथ'फोरखौ फोजाबाय, फिसौफोरखौ सिखारदो नानि होननानै आरो बिहामजोखौबो फोजाबाय। फोजानानै ओमफ्राय जोंहानि फिसाला गेदेरनि मोनफैबायानो, नारबायानो बिनिखौ, न'खौ उन्दुग्रा न'खौ नारफ्लंबाय। नारफ्लंनानै ओमफ्राय जोंहानि फिसाला गेदेरा फिसाफोरखौ लानानै आंनि खामसालियाव गाखोफैबाय। गाखोफैबा ओमफ्राय बे न'खौ ख्राव सिफायबाय। सिफायबा ओमफ्राय जों बिबै फिसौ बिहामजो फिसा आरो उल्था गेदेरथिं खालामफिनबाय। सोर सोरनिखौ सिफायदों? सिफायनाया जोंहानि फिसाला गेदेरनि अनन्तनि, ओमफ्राय जोंहानिया हेमेननिया। जोंहाथ' आरो फिसालाबो गैला, जों बिहामजो बिखुनजो फिसौफोर। ओमफ्राय इसानि न' खाथिनि गेन्दानिखौबो ओंखाम संग्राखौ एसे बफ्लंदों। मा जालांखो? जालांनाया बिसिनावबो जेबो मोनजालाङाखै। जोंनाव जेबो मोनजायाखै। बे आलु बायनानै दोननाय सेरब्रै दंमोन, बेखौ जालांदों। माइबो गैखाया नालाय। सरखारनिफ्राय माबाफोर लुबैयो नामा? सरखारनिफ्राय अननानै होबालाय जोंलाय माथो बुंबावनो। हाग्रा बिफाना होबथाफैयोना होबथाफैया? हाग्रा बिफानाथ' मालाबा फैयो मालाबा फैया। दाथ' फैथाराखै। मेसें हराव बिसोर गैया। बिसोर बिराद गिनानै बहा थाहैनो? जोङो नै न' खाथिनावसो थाहैदों।